हेलो खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि बिखङाव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय नुजाथिदों। सिगाङावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबि रादाबा क'क्राझार एनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनो रायजो बेंगिरिनि बिथोन। बे बाध्य जाबाय बे नायबिजिरनो थाखाय। बिनिफ्राय आसाम सोरखारा मोन 2479 गान्दा गं सावदों। सोरखौबा सिखारनिफ्राय मोनदों, मैहुरगिरिनिफ्राय, बबेखौबा ओरैनो नेचारेलि थैनाय गान्दानि गंखौ मोनदों आरो बेफोरखौ माखासे 50सो दोननानै गासिबखौ सावजोबनाय जाबाय मैया। बिटिआर सोरखारा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनि सोद्रोमानो साख्रि होबायनो। मोजां रादाब, जोबोद मोजां जादों। बेंटल आइपुवालि सरजाबनाय आइ दैमानि दालां बानायनाया गोहैले जादों रायजो राजानि अजद। जे आइ दैमानि सायाव आइपुवालि होननाय जायगायाव दलं बानायगासिनो दङ, हाग्रामा दलं बादि। बे दलंनि खामानिया गोहैले जादों होननानै अजद खालामदों। आसामाव गोदान आदबनि गं 20 जाहाज लाबोगोन। जोबोद नांगौ जादों जोंनो रपेक्स बादि जाहाज, दा लाबोसिगोन गं 20। बेनिफ्राय 1 अक्ट'बरनिफ्राय जागोन जर'खा मेट्रिक आनजाद। रायजो नाङै गासै 302 आनजादसालियाव खुंगोन आरो गासै सा 22,810 फरायसाफोरा बाहागो लागोन। बेनिफ्राय जाबाय 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन 9 आरो 11 थाखोनि क्लास। 1 सेप्तेम्बर नङा, बियो 1 अक्ट'बर जानांगौ। 1 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन 9 आरो 11 थाखोनि क्लास। बेनिफ्राय एनकाउन्टाराव बोलि जानांनायफोरनि नखरनो अनसुंथाइ होनो बर' आर्टिस्ट एस'सिएशना सान्थिपुराव खेन्दा बुथुमदों। खेन्दा बुथुमनानै बे दुखुथिया नखरनो होगोन आरो जाहाथे एसे सोलिनो राहा मोनो। बेखिनियानोसै बड'लेण्ड इंखंनिफ्राय। बेनिफ्राय जों फैबाय अग्रदुत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ दे गौर दिबसर दिनाय 2497टा खर्ग दा बका खातर। बेखौ जोङो इंखङावबो फरायदों जे मैया गौर दिबसमोन, गान्दा सान। बे गान्दा सानखालिनो गान्दा गं सिखारिनिफ्राय मोननाय आरो हारसिङैनो थैनाय, मिथिंगायारिजों थैनाय बे 2497 गान्दा गंखौ सावबाय। बिनि बारामोन एसे, ओमफ्राय माखासे जायफोरा केसा जोबाखै बेखौ दोननाय जादों। बेनिफ्राय जाबाय मा शयबर दुर्नीतिर संगि तदानीन्तन उपायुक्त आतिका परिल जालत। नै शयबरजों लोगो लानानै गाव डिसि आरो शयबरा एडिसिमोन, सानैजों लोगो लालायनानै बै दक्षिण सालमारा एबा मानकासारथिंजाय जोबोद लुथिदोंमोन। दा बे आतिका होननाय आइजोआबो जेयाव गोग्लैबाय। बेनिफ्राय जाबाय मा पुनर अग्निगर्भ हवार दिखे बिटिसिया फिर माबा अरगें बिखा जागोन नामा, बिथिं आवगायलांगासिनो दं नामा होननानै गोबाङा सन्देह खालामदों। बेनिफ्राय इउएलबिर मुख्य हेनाध्यक्ष प्रेमजित बसुमतारी पानेश्वरर दाबि। पानेश्वरनि दाबिया जाबाय मा बे गोदानै खुलिनाय इउएलबिनि जि गाहाय, बिनि मुङा प्रेमजित बसुमतारी। बेनिफ्राय जाबाय मा बिजेपिर सदस्य 60 लाखले बृद्धिर संकल्प। बिजेपिनि सोद्रोमानि अनजिमाखौ 60 लाखसिम बांहोनायनि थांखि लादों आसामाव। निहत 2 युवकर निकट आत्मीयक निजुक्ति पत्र प्रदान बरर।
बे जे जोंसार मुसाहारिमोननि जे न'खर बे न'खरनो साफा साफा न'खरसेयाव साफा साख्रि होनाय जाबाय आरो बे साख्रिनि बिलाइखौ थिसननायनि बिलाइखौ प्रमद बर'आ आखायाव दैखांनानै होदों। जोबोद मोजां रादाब बियो। पुवा हंगरखरे कोनो निरीह हत्या नकरिबोलै आरो क्षेत्र हाखनक हकियनि जे बुंदों जे फेक एनकाउन्टार खालामफ्लानानै दाय गैयै मानसिफोरखौ गावनानै जिउ फोजोबनाङा। बेनिफ्राय द्वितीय दिनाव राज्यर विभिन्न स्थानाव मातिर दालाल ग्रेप्तार आरक्षीर सोरखौ हमनो माबायदि दालाला खि हानिल' दङ जा हक हानि दालालखौ हमग्रोदों नागिरगासिनो दं दालालफोरखौ। बेनिफ्राय अग्रणी शिक्षानुष्ठानाव नाम भर्तिर পৰা বঞ্চিত হব राज्यर मेधावी ছাত্ৰ ছাত্ৰী जे मोजां मोजां जिफोर फरायसालि बे फरायसालिफोराव फरायनो मोननायनिफ्राय मेलेम गोनां फरायसाफोरा खाबु गोमाजासिगोन। बेनिफ्राय जाबाय मा ककाईगढ़ सन्मुखते बात भेटी किशोर তিনি যুৱকৰ দলবদ্ধ ধৰ্ষণ मा इसेबां गाज्रि ढेकियाजुलित करम पूजा साबोलै गई अघटन बिसोरनि जागोन आगोल बै राभा बिमा फिसा जिनाहारि खालामनाय बे बिमा फिसाखौ जिनाहारि खालामनाय खामानिया नै बिसोरनो जागोन। बे सेंग्रा साथामा बिदानि सिगाङावनो बिनानावखौ जिनाहारि खालामो। बेसेबां गाज्रि जाखो बेफोरखौ हमी हमी बुथारबाबो रागा जोबा बुग्लिबाबो रागा जोबा। टाइपार नेता हटेलर कथात बुकुत डेगार खुमुआ हत्यार अपजेसा सालफा तुफाने आक्रमण करी पलायनर अभियोग सोरबा सालफा जायनि मुङा तुफान बियो टाइपानि सासे दैदेनगिरिखौ हटेलनि रुमावनो डेगार सुनानै बुथारनो नाजादोंमोन हास्लाबाखसै। बेनिफ्राय कौटि टुकिया ठिकार निबिदाकलै क'क्राझार सराम उत्तप्त परिस्थिति सेलायलायदों ठिकाखौ लानानै कौटि कौटि टाकानि ठिका सोर मोनगोन सोर मोना जोंसो मोननांगौ बे रोखोमनि। बेनिफ्राय फैबाय रादाबा जे বাইডেনে ভাষণত ক'লে আমেৰিকাই নতুন শীতল যুদ্ধ নিবিচাৰে। কল্ড वार जारिमिनाव जाय मुंदांखा दाबो जोबनानै थांबाय बे कल्ड वारआ गुसु दावहाया दा ज' बाइडेना बुंदों जे आमेरिकाया आरो गोदानै गुसु दावहा लुबैलिया। बेनिफ्राय बिश्वर 500 दैन्यन्ते एदिनते 135 बिलियन डलार हेरुवाले किन्तु किय सानसेयावनो बुहुमनि 500 माहाजोन मानसिफ्रा रां गोनां मानसिफ्रा 135 बिलियन डलार लसखान जानांदोंनो मा जाहोन बेखौ रादाब बिलाइखौ फरायबासो मिथिसिगोन मोजाङै फरायनांगोन। बेनिफ्राय निरापत्ता परिषदर स्थायी सदस्य पद त्याग नकरे फ्रान्सआ सिकिउरिटि काउन्सिलनि जे पार्मानेन्ट सोद्रोमाथि बेखौ नागारनाय नङा। सोरबा बांसावदोंमोन नागारगोन होननानै नाथाय नागारा। कानाडार निर्वाचने भारतीय मूलर 17 प्रार्थीर जय मोदीए दिले शुभेच्छा। कानाडानि जे बिसायख'थि जालांबाय बेहाय भारताव जोनोम मोननाय भारतनि रोदाया भारताव गुदिया भारताव बे मानसिफोरा थांनाय कानाडानि बिसायख'थि गेलेदोंमोन आरो सा 19 देरहादों आरो बेखौ नरेन्द्र मोदीआ बरायदों हामलायथि होदों। नवेम्बरते एनडिएर प्रवेश परीक्षात अवतीर्ण हब पारिब युवतीए फैगौ नवेम्बर दानाव एनडिएनि आनजाद जागोन। बेहाय आइजोफोरनि थाखाय जि दरजा खुलिनानै होनाय बे आइजोफोरा भारतारि आइजोफोरा एनडिएआव एडमिशन मोननो थाखाय आनजाद होनो हासिगोन। बेनिफ्राय सार्कत तालिबानक बिसारिले पाकिस्ताने बैठक हल बातिल। सार्कआव तालिबानखौ नागिरदों पाकिस्ताना इमरान खान आरो बैठका बातिल जाबाय।
देशर उच्च शिक्षानुष्ठानक इन्टार्नशिप पाठ्यक्रम प्रवर्तन गुरुत्व दिबले निर्देश इउजिसिया मोनसे थांखि होदों आरो बिथोन होदों जे हादोरनि गोजौ थाखोनि बे फरायसालिफोरखौ इन्टार्नशिप सोलोंथाइ होनो थाखाय बेनिफ्राय ब्राजिल राष्ट्रपति अमेरिका राष्ट्रपति प्रबेखत बाधा पद पथते खाले पिज्जा मानोबा जे आमेरिकायाव ब्राजिलनि हादोरगिरिखौ रेस्टुरेन्टआव हाबनो होआखै बिथाङा रेस्टुरेन्टआव हाबनो मोनैनि पिज्जाखौ लामायावनो जानांदों बर' सोमोनांथाव बेखौ मिथिनांगोन आरो मानि थाखाय कर'नाबो थानो हागौ बे एकाडेमिक दनि पेसारे सिने हान्तिर बार्ता दिलै जिनपिङा बुंदों जे गावसोरनि हारसिंनि दादागिरि लुबैया गायसननो लुबैयाखै मानसिफोरनि बे नंखाय बांसावनायसो बेनिफ्राय दाना फैदिनि जोङो खेलानि रादाबाव दङ निउजिलेन्ड आरो पाकिस्तान त्यागरबाबे भारतक दखाराव निउजिलेन्डआ मानोबा गेलेयाखै आरो दाय होबाय दा पाकिस्ताना माबाखौ भारतखौ जे निउजिलेन्डआ पाकिस्तानाव गेलेया बिनि दायनिगिरिया जाबाय भारतआनो हेंथा होदों खोमा मन्त्र होदों खोमा बे आरो बेनिफ्राय भारत सरकाराव प्रतिक्रिया प्रकाश बेखौ लानानै आरो भारत सरकारा उनजाउन फोरमायदों रिएक्शन फोरमायदों जे जुदि थिउरियाथिखौ पाकिस्ताना मदद होबाय थायोब्ला बा पाकिस्ताना बुहुमाव एरख'जागोन हारसिं जानांगोन बेनिफ्राय जाबाय मा आमी भुलर परा एতিয়াव हिक्खा लोआ नाय राहुला बुंदों क्रिकेट गेलेगिरि राहुला जे जोङो जोंनि गोरोन्थिनिफ्राय दाबो सोलोङाखै सोलोंनांगौ गोरोन्थिनिफ्रायनो सोलोङो बेनिफ्राय 5000 বছৰৰ পাছত ঘুৰন্ত গাঁৱৰ ৰহস্যভেদ ঘড়ীৰ কাটাৰ বিপৰীত দিশে ঘূৰি গৈছিল আশ্চৰ্যকৰ গাঁওখন मा गोमोथाव एखौ नोंथांमोना बयबो रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायबा मिथिगोन मा गामियानो गिदिङो जायगा थाइसेयाव थाया रोजाबा बोसोरनि उनावसो बेखौ मोननो हादों बे थाबाय बेनिफ्राय दाना जों फैदिनै असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय दङ गुवाहाटी विश्वविद्यालयৰ শ শিক্ষাৰ্থীৰ এটা শিক্ষাবৰ্ষ নষ্ট गुवाहाटी भुम फरायसालिनि बेसेबां फरायसाफोरनि बोसोरसेनि शिक्षा सोलोंथाइ बोसोरा नष्ट जाबाय माब्रै आद्रि जाखो बै छात्र सन्थाननि आन्दोलननि समाव आसाम आन्दोलननि समाव जेरै जादोंमोन बिदि जाबाय नामा बेखौ खोन्थारोंदिया मा जाखो कर्तृपक्षर दायित्वहीनतार घटना নহल पन्चम स्नासिकर फलाफल जे बे भुम फरायसालिनि गुवाहाटी भुम फरायसालिनि बिबानगिरिफोरनि गोहैलो आरो गियान गैयैयाव बिसोरो 5th सेमिस्टारनि रिजाल्टखौ फोसावैयाव बिदि जाहैबायनो मा जानो बेनिफ्राय बकाखातत पूजा मन्त्रर माजत 2479 गरर खर्ग टाउन बिराट पूजा माने हुम यज्ञ सावलायथारदों मैया टिभियाव होदोंमोन आरो बे गान्दागं सावनायाव बेनिफ्राय सचिब प्रधानले पत्र राष्ट्रसंघर भाषण दिबलै लागे तालिबानाव बे राष्ट्रसंघ इउएनअआव लेक्सार होनो नांगौनो तालिबानफोरनो लेक्सार होनांगौआ मा दाबि बियो बेनिफ्राय जाबाय मा विभागीय निर्देशना राजौआ करेल शिक्षा मन्त्रीया सोलोंथाइ बिफाननि मोनसे थांखि बेखौ फोसावदों 45 हाईस्कुलाव उच्चतर माध्यमिक विद्यालयनि उन्नतकरण 45 हाईस्कुलफोरखौ हायर सेकेन्डारियाव दैखांहरबाय बेनिफ्राय मुख्यमंत्री कार्यालयते आसे आसल दालाल किसुमान तेवर बाल्यबंधु जे चिफ मिनिस्टारनि मावख'आवनो दालालफोरा दङ आरो सोरबा बिनि लोगोबो बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय
क्षेपणास्त्र प्रतिरोधी एयार इंडिया वानत आमेरिकानि प्रधानमंत्री नरेंद्र मोदिया आमेरिकायाव थांदों माजों थांदों एयार इंडिया वान होननाय जे क्षेपणास्त्र प्रतिरोधी एर'प्लेन बेजों थांदों सार्किट हन्मिलन बातिल बे दहाय फरायनाया जे इमरान खाननि बेनि थाखायनो जाबाय आरो बेनो नांगौनो तालिबानफोरखौबो थान्दै थि होनांगौ बेनिफ्राय नैबे कभिडत निहतर परियालक सरकारि दिव 50,000 कभिडआव थैनाय मानसिफोरनो नखरफ्रामनोबो 50,000 करि होगोन बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय बिनि उनाव जों थांदिनि आमार अखम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ अक्ट'बराव आनलक जासिगोन अक्ट'बर दाननिफ्राय बेखौ बुंगासिनो बेनिफ्राय जुदि हाल साला मोजां जायोबासो थासारिया मोजाङाव फैबासो बे आनलकआ फुरा जागोन आरो जुदि थासारिया मोजां नङाबा फुरा आनलक जानाय नङा भयंकर संकटर गराहत 74,000 मेधावी छात्र छात्री माबा जालायखो खाय कारसला गसदुथिल काथि सेलेकार मरन मिलिल जे 74,000 मेलेम गोनां फरायसाफोरा जोबोद खैफोदाव गोग्लैदों विलुप्त हब राज्य 3,000 विद्यालय 1,300 बांसिन बेहाय 1,300 मोनदों नाथाय 1,300निबो बांसिन सरकारि स्कुलफोरा बावैनो लिस्टनिफ्राय गोमासिगोन बेफोरखौ उठायसिगोन बेनिफ्राय हिमन्त बिश्व मर यज्ञ उत्तराधिकारी सर्बानन्द सनोवाला बुंदों हिमन्त बिश्व शर्मायालायनो गावनि माने जोबोद गनायथाव उननि मोनगिरि बेनिफ्राय 107 जन कलेज शिक्षके न्याय पाबने बे कलेज फोरोंगिरिफोरा कलेजनि फोरोंगिरिफोरा माबा खैफोदाव गोग्लैदों बे परियाल तांत्रिक राजनीति कांग्रेसक सेर पेलाले बीजेपीआ कांग्रेसखौ फेजेनबाय बे फेमिलि बेस्ड राजखान्थियाव बेनिफ्राय मोनसे रादाब दङ भारतत फर्डर सम्पत्तिर मालिक हब एमजी मटर्स नै फर्ड कम्पानियाथ' थांबाय दा बियो सम्पत्तिखौ फानलांगोन एमजी मटर्सनो बेनिफ्राय नागालेण्डत उद्धार अखमर सुरिगारि एजनक आटक आसामनिफ्राय खावनानै लांनाय गारि गंसे नागालेण्डआव हमनो मोनदों आरो खावग्राखौबो हमनो मोनबाय बे जाबाय दानिया जोङो थांदिनि नियमिया बार्तायाव बेहाय दङ रादाबा वैदिक प्रथारे दा गरर 2,479 खर्ग गान्दागं सावनायनि रादाब बियो बेनिफ्राय नैबे धृत दालालर सेक्रेटारियेट मंडल सिओ एसडिओ ज्येष्ठ बिखायार नाम जे हानि दालालफोरा गावसोर सोरनिफ्राय बोलो मोनदों बै लोब्बा थानाय अफिसारफोरखौबो खोन्थाबाय दा गाज्रिसो जानोसै बिनिफ्राय उपनिर्वाचनाव 6 समष्टिर बाबे 6 मन्त्रिक दिले दायित्व बिजेपिनि बियो जे आसामनि मोनद' बियाबाव उफेरा बिसायख'थि जागोन आरो बिनि थाखाय 6 मन्त्रिनो बिबान होदों मोनफा मोनफा इनिफ्राय महन्त नरेंद्र गिरि रहस्यजनक मृत्यु यकारिसे देख मूल अभियुक्त सन्यासी आनंद गिरिर बिलाखी जीवनर समक माब्रै थैखो बेथ' मोजाङै नेचारेलि थैयाखै मिथिंगायारि थैयाखै नरेंद्र गिरिया सन्देह खालामदों आनंद गिरि होननाय बिनि सोलोंसाखौ दा बियो बिराद बिलासि जीवन जापन खालामो सन्यासियानो बिदि खालामोब्ला आरो सोरखौ फोथायनो बेनिफ्राय जोङो थांदिनि दैनिक अखम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ नैबे
राज्य सरकारेर हस्तक्षेप दाबी भूपेन्द्र संगीतर रवीन्द्रकरण सारेगामा साले बेरे कबुआ उत्तर सारेगामाया नि गोरोन्थिखौ मावदों जानो हागौ आरो जेब्ला बे खोथाखौ अजद खालामबाय अजद दिन्थिबा सारेगामा बुंबाय माने थोंजों फिन होनो हायाखै बेखायनो आसामनि आफादफोरा राज्यो सरकारखौ आसाम सरकारखौ बे बेलायाव आखाय होनो थिनदों मा बे भूपेन्द्र संगीतआ रवीन्द्र संगीत जाखो बेनिफ्राय महिलार बिरुद्धे अपराधकीय नैबे आइजोफोरनि बेरेखा मानो इसेबां गाज्रि जाथाय जाबाय थाखो धोआ सांगर प्रधानमंत्री धोआ मुक्ति आसनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीनि माखासे जि माबा आसनि बे आसनिफोरा ओइ आथालाव दोनजाबाय जेराव उखुन्दै नाङो दा बे स्वच्छ भारतआबो दिनै गैलिया बेनिफ्राय बेआइनि निदान दिবলৈ बाध्য হৈছে राज्যৰ आयुर्वेदिक चिकित्सक बेनिफ्राय बका खाट नैबे সকলো দলতে परियाल केन्द्रिक राजनीति जे कंग्रेसनि रिपुन बराया बुंदों जे मोनफ्रोमबो दोलोआवनो बबेबा नखरखौ बेस खालामखायो बे आरो गावस्राथ' कंग्रेसआ नेहरू परियाल नालाय आगोलाव नेहरू परियाल दा गान्धी परियाल जाबाय आखो करे हलि गलि थका रौबरालि बाद जायफोर दालाला सासन खुंगिरिफोरजों जलाय सिखारलाय खालामो बिसोरो बारग'दों आरो दस्राफोरा मावा फिथिख्रिफोरासो हमजादों हादालाल खालामनायनि मुङाव मुख्यमंत्री नैबे सिपाझार धलपुर उच्चतर बिरोधितारे आमसुर प्रतिबाद आमसुआ बेरेखा दिन्थिदों धलपुराव उच्छेद खालामनायनि एभेक्सन खालामनायनि बेरेखायै बेनिफ्राय जाबाय उत्तर पूबर एख अबन्दित नायक राष्ट्रीय पाठ्यक्रमत बे बঁটা प्रापक शिक्षकर सम्बर्धना अनुष्ठानत केन्द्रीय मंत्री सिंह बेनिफ्राय अखमलै आहिब 6 निजुत मेट्रिक टन खारुवा तेल आसामाव बाहेरानिफ्राय फैगोन 2 निजुत मेट्रिक टन सोदाङि थाव एनआरएलर लभ्याङ्क बिनियोगत अभिलेख एनआरएलआ बहुत लाभ खालामगासिनो दङ बे मोजां बाथ्रा बेनिफ्राय खेलानि रादाब सानराइजार्स 137 रान सानराइजार्सआ 133 खालामदों आइपिएलआव बेनिफ्राय पेरिसलै पनपति योग्यता अर्जনৰ लक्ष्य भारতৰ पुरुष हकी दলৰ त्या भारतनि हौवाफोरनि जि हकी दल इयो पेरिसआव थांनो लादों बेनिफ्राय नैबे प्रगति युव संघ फाइनालर हाजोनि मोनसे खेलानि रादाब बियो बेनिफ्राय ग्लोबल भलिबल कोचिं सेन्टार बरखपुति अनुष्ठानर प्रस्तुति भलिबल गेलेनाय फोरोंनाय बेनिफ्राय भकतपारा आन्तगाव प्राइज मानि फुटबल भकतपारा मंगलदैनि खाथि भकतपारायाव प्राइज मानि फुटबल खेला बादायलायनाय गेलेदों बेनिफ्राय राष्ट्रीय जाम्पर रपट अखमर साफल्य बे माहारियारि जे जाम्रप बेहाय आसामा जाफुंसारनाय दिन्थिनो हादों जे दिनैनि जि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाब फरायनाय जोङो एसेखिनियावनो दोनबाय जोबथारनायाव आङो गासैनोबो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय गोजोननाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।